Or senanga. Beku pun suka. Or pada jalan aku Khulumbai लोगोफोर Hello SB blog ni साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आरो गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहोबाय मोनसे गिदिर भिक्टरि जोंनि गेजेराव दिनै नोंथांमोननि अनसायनायाव जों मोननो हाबाय आरो सरासनस्रायैनो थोंजोङै जोङो खोथाखौ बुंनो थाङोब्ला दिनै बिटिसिआ रैखा मोनबाय हां मोनबाय माखासे YouTube चेनेलफोर दङ ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोर दङ बिथांमोननिसिम आरो गोबां खोथा नोंथांमोनजोंहाय दिनै सावरायगोन गभर्नमेन्टआथ' जाबाय अलरेडी जाबायानो होनांसिगोन ओवरटेकिं प्रग्रामनि उनावनो गभर्नमेन्टआ BPF नि जाबाय सिंगल लार्जेस्ट ओरैबायदि लार्जेस्ट जोंनि लेनजायखौ गारब्लाबो माने UPPL एबसुजों मदद मोननाय आरो खनसेबाव 5 बोसोर बिनाय बिथांमोन नांथाबनायावबो दिनै प्रमान जाबाय स्पष्टयै बिथांमोनजों रायजो गैला मानो होनना बुङोब्ला बे माहारि आफादनि आदर्शजों जाय बिथांमोना सोलिनो रोङा बिसोरजों रायजो राजाया थाया बे स्पष्ट जाबाय आरो प्रमद बर' बिथांनि थगायनाय बिथांनि जे मोनसे RSS नि पलिसिजों खामानि मावनाय बे दिनै गासिबो रायजो राजाफ्रा रोखा मोनथिजोबबाय मा जुजियाखै बिथांमोना फैसा थाखाजों जुजिदोंमोन इमोशनेल ब्लेकमेल खालामदोंमोन माहारियारि सेन्टिमेन्टनि मोनसे फर्मुला बाहायनानै एबसुखौ दिनै बिथांमोना बदनाम खालामबाय नाथाय एबसुआ दाबो गोथाङैनो दं जोंनो बै दैदेनगिरिफोरखौ नाङा जाय भट बिबायदोंमोन दा बेनिखायनो सम फैबाय रायजोफोर नोंथांमोना मोनथिसिगौ बेनि फारसे मा राहा लानांगौ भट बिबायग्रा दैदेनगिरिफोरखौ नांगौ ना दिनै जोंनि आफादखौ मोनसे गोदान रिफर्मेशन खालामनांगौ फेरेंगा बिथांमोनखौथ' मा बुंबावनो दा बिथांमोना जेननाया 100% खामोन जितु दिनै गासिबो स्पष्ट जाबाय मोननैबो समस्थियाव जोगार जाबाय आरो बेबायदि अयथासार खन्थाइ आवरायलायग्रा सासे बिजाथि रायजो राजानि दैदेनगिरि जायनि खुगायाव खोथानि भेलु गैया जायहा मोनसे रायजो सिबिनायनि गुन गैया बिथाङा बुंबावदोंमोन आं बुंनो ना बुङा सानबाय नोंथांमोना मोनथिखासिगौ बिथाङा जोंहा हाग्रामा सारनि गारिनि साखानि सिगाङाव फैनानै मा खालामगोन होनदोंमोन खालामदो बेनिफ्राय BTR इनफो ओइ प्रकाश नार्जारि मोनबायदि BM सोदोबनि अनार ओइ अनेक दङ माने लासिं सिं लोंसिलाय नोङो Yes. हा थ' गांबाय उफाय गैया माने सान्दुंआबो बिराद गरम ना सानबेसे गांहाबनाय माने जास्ट आरो दासो माने एसे बाइकखौ सालायनाय जायो नालाय उदालगुरिनिफ्राय बोरै सफैगोन नोंलाय बाहायलाय आं मैया दाख्लैनो फैदों रिजाल्ट खालि ओमफ्राय दा मा सोर लोंसै बिदैखौ लोंनोसै एसे गांहाबथारदों ना आयौ साइसआबो गिदिरखाना मोजां नांदों खिन्थु फैनानै गिगोनलै नोंखौ नुबा हले बिदिनोखा सलिड ना पालवान आदिबासि बडि देखायदो आदिबासि ट्राइबेलफ्रालाय आदिबासि गोजाखाना नोंलाय मा ब्र बेस्थ'थार नामालाय बरिया गार्लफ्रेन्ड ना बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डसो बुस्थुआ माने मा होनो माने बिथाङा हिनजाव गैया ओमफ्राय खोनानो मोननायावबा मालायनि हिनजावफोरखौ एसे गोसोथोयो होननाय थैस हामालै आयु मालायनि संसारा अर सुनाङा बेखौ मोनथिखा अर सुबाथाय जारला दङ बन्द কত করে গ্লাস 20 টাকা ঠিক আছে BPF সরকার আইছে কই রকম লাগছে একদম মজাং ভালো বড়িয়া না আমি তো BPF এর এই বাপ রে
नै भाई खुसेर बिदै लोंफैदो बयबो एकदमबारे नैबे खन्द थायो बियो बेसि मेमोरियल इंलिश सिनियर सेकेंडारि स्कुल सेरावनो लागायो BPF सापर्टार जाहैदों फुरा लागायखावफैबाय देरहानायनि नामाव बिथांनि दखानाव फैनानै गलायाव होफैदो खुसेर बिदैखौ फोजोबस्रांदो बेनिखौ दा जों थांगासिनो खासिखथ्रायावहाय खासिखथ्रायाव थांनानै सार सासेखौ लोगो हमहैनोसै नामा सिनेन सारनाव थांनो नागिरदों मान बावनो खस्थ' खालामबाय बेसाराफोरा जों इन्डिभिजुवेलि जों बिथांखौहाय साबायखर बावनो थांगासिनो दङ अ नालाय थादो दे पुदिना होबाय ना पुदिना सोर बिदि लोंदो सोरबाफोर लोंनो गोसो दंबा नै सोरबाफोर लोंनो गोसो दंबा नै ठंडा मतलब कोका कोला दाबो सेंग्रा नुबावोसो नालाय बेखौ दारि नांलायबाय नै हा बे सेंग्राखा बे खुसुगावनि हिटलार खुसुगावनि डन माने आयु जावफुखायो मानसिया हले यस साख्रि गारलायबाय बिथा साख्रि गारलायबाय दारि लावजोबबाय ओमफ्राय नै अबस्थायानो गैला हाग्रायाव बर्डार सोरखाराव लाफिन साख्रि गारलायलायबाय बिथाङा एनिथिं फर बस एकदम 100% बिथाङा साख्रिखौ गारदों ओमफ्राय आंनि एजनिखौ एसे मिथियो आरो साख्रि गारनायखौ सोरबा हागोन बिदि साख्रि गारलायनानै हाया कनफिडेन्ट नांगौलै कनफिडेन्ट नांगौ साहस नांगौ हाग्रामा सारा जोंनो बिटिसि लाबोना फैदों साख्रियालाय मा बुस्थु नोंसोरथ' रावबो हानाय नङा फैसा खिबो खारजोबो जोंसो आरो मोनसे खोथा गाय माने बिथाङा जातिनि थाखाय साख्रि गारनो हायो मा होनो